खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी उलुबारियाव मोब्लिबनि जेंना। सालबारिनि सुनबारियाव सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो सानै जखम। बाक्सानि नलपारा गामियाव हाग्रामा महिलारिनि गोख्रों बिबुंथि। बीजेपीनि दैदेनगिरि किरेन रिजिजुआ अरुणाचल प्रदेशआव बिजाथि महरै नमिनेशन लाबाय। चाइनानि साबा नोगोरारिया पाकिस्तानाव बमा बेफ्रुनायजों जिउ गोमादों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै फैगौ 2022 आव भुपेन बराया बिसायख'थि गेलेगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी उलुबारिनि लाचित नगर ओनसोलाव थानाय सुबुंफोरा समबार मोनानि 2 रिंगानिफ्रायनो 12 घन्टासिमहालागै एपिडिसिएल मोब्लिबखौ दानना दोननाय जादोंमोन, जायनि थाखाय जायगानि सुबुंफोरा गोबां बार जगाजग खालामनायनि जाहोनावबो राहा गोथे जानानै थानो गोनां जादोंमोन होननानै मिथिनो हादों। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मोब्लिबखौ दानना होनायनि थाखाय दै साखांग्रा मटरजों दै दोनथुमनाय, संनाय खावनाय आरो माखासे गोबां खामानिफोराव राहा गोथे जादोंमोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आरोबाव जायगानिनो सासे थागिबि सुबुङा मोब्लिब दानजानायनि थाखाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानानै मावख'नि खामानिफोरा थाथ'नांदों होननानै बुंथिदों। ओनसोलनि सुबुंफोरा सोंलु सोंनायाव एपिडिसिएलआ मोब्लिबनि गाज्रि जानायखौ मुंख'नानै बेखौ फाहामनो थाखाय नाजागासिनो दं होननानै मिथिहोदों। बबेखानि जायगानि सुबुंफोरा गोबाव समनि थाखाय मोब्लिबखौ नेनांनानै उसुखुथु जानायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सानि सालबारि महकुमानि बासबारि आउटपोस्ट पुलिसनि बेन्दोंआव थानाय सुनबारि गामियाव मैया मंगलबार खालि सारअन्थाइ गावनायजों सासे हिन्जावसाया जिउ गोमानायजों लोगोसेनो गुबुन सानै गथ'साया गोब्राब जखम जादों। मख'नो गोनांदि साननि 9 रिंगायाव अखा आरो गोबां अखा मोफ्लामनायनि गेजेराव सुनबारि गामिनि थागिबि आली हुसेननि फिसाजो 12 बोसोर बैसोनि एजाजमिना खातुन, सुकुर आलीनि फिसाज्ला 10 बोसोर बैसोनि आब्दुल मानान आरो आब्दुल कलिलनि फिसाज्ला 9 बोसोर बैसोनि हालिमुद्दिना सुनबारि गामियाव बेखि दैमानि सेराव बोरमा लायनो थांनाय समावनो जोबोद गोबार सोदोबजों सारअन्थाइ गावो। बे सारअन्थाइ गावनायजों साथामबो गथ'साफ्रा गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय थासारियाव साथामखौबो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बरपेटा रडनि FRU हस्पिटालाव एजाजमिना खातुना जिउ गोमायो। बेराफारसेथिं गोब्राब जखम जानाय आब्दुल मानान आरो हालिमुद्दिनखौ बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो सानैखौबो फाहामथाय होगासिनो दङ होननानै मिथिनो हादों। मंगलबारखालि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा आरो मानास बिधानसभा समस्तिनि बेन्दोंआव थानाय नलपारा बाथौ मन्दिराव खुंफुंनाय मोनसे मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया UPPL दोलो आरो प्रमद बर'खौ गोख्रोङै सोंखारिदों। हाग्रामा महिलारिया बुंदोंदि 12 बोसोराव आं मावनो हायै खामानिखौ प्रमद बर'आ 4 बोसोराव मावनानै होदों होननानै बुंबोगासिनो दङ। 4 बोसोराव मावनाय खामानिया स्पीड ब्रेकार लुनाय खामानि होननानै हाग्रामा महिलारिया बुंथियो। प्रमद बर'आ क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम थांलाय लामायाव डाबल स्पीड ब्रेकार बानायदों। बे खामानिखौ आं मावनो हायाखैमोन, बेनिखायनो गोजोन्थों प्रमद बर' होननानै हाग्रामा महिलारिया बुंथियो। हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव जोंहा रावबो दोलोजों लोब्बा गैया, जों हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै फोरमायदों। 4 लकसभा बिसायख'थियाव जों बिजाथि थिसनगोन, बेनिनो 2 समस्तियाव बिजाथि फोसावनाय जाबाय आरो बरपेटायाव थियारि जागासिनो दङ होननानै फोरमायो। हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै प्रमद बर'आ मुस्लिम नामा ना गरखा बर' जातिखौ एसेबां थगायनो हायो? गावनि बर' जातिनि आइजोफोरनो गावसुंथा हान्जानि मुङाव राननाय चेकआव रां मोनाखै। बेंकआव थांब्ला लाथिख', गावनि जातिनि आइजोफोरनो ब्लेंक चेक होनानै थगायो। बर' आइजोफोरखौसो थगायनो हायो, मुसलमान, कच राजबंशी, आदिबासीखौ मानो थगायनो हाया? बर' रावखौ लानानैबो राजनिति खालामदों प्रमद बर'आ। बर' रावनि गनायथि होनायनि बिथिङाव बर' हारिखौ थगायनानै अमा बेदर जाबाय थायो प्रमद बर'आ होननानै बुंथियो।
जों बानायनाय लामाजोंसो थांलाय फैलाय खालामगासिनो प्रमद बर'आ। जों बानायनाय गेस्ट हाउसआव थायो आरो जोंखौनो रायबाय थायो होननानै गोख्रों रावजों बुंबावो हाग्रामा महिलारिया। BPF दोलोनि नेता कनिन्द्र ब्रह्मआ सामलायनाय बे मेलाव मिरु आफादनि नेहाथारि बेगम आखतारा आहमेद आरो लाइमोन BPFनि आफादगिरि रिन्जय बर'आ UPPL दोलोखौ गोख्रोङै सोंखारिनानै फैबाय थानाय समाव BPF दोलोआ सरखार सालायगोन होननानै बुंनानै रायजोखौ BPF दोलोखौ मदद होनो थाखाय खावलायदों। BJP दोलोनि गोख्रों दैदेनगिरि आरो मिरुनि बारग' आयेनारि मन्थ्रि एबा आथिखालनि बुहुम आरो गोनोखो मन्थ्रि किरेन रिजिजुआ सोनाब अरुणाचल प्रदेश SPC बियाबनिफ्राय MP बिजाथि महरै मंगलबारखालि नमिनेशन लाबाय। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशनिफ्राय MP महरै किरेन रिजिजुआ खेबथाम MP महरै देरहासार जाबोखांबायमोन। मोनसे समाव मिरुनि नखर रायजो मन्थ्रि महरै बिबान रुजुनबोदोंमोन किरेन रिजिजुआ। पाकिस्ताननि खाइबार पाख्तुनख्वा प्रभिन्सआव सुइसाइडेल बमा बेफ्रुनायजों चाइनानि 7 इन्जिनियारफोरा जिउ गोमादों। पाकिस्तान पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला चाइनानि इन्जिनियारफोरखौ गंसे बासआव कनभयनि जोहै खामानि मावनाय जायगायाव लांनाय जादोंमोन। बे समावनो टिउरियाफोरनि सुइसाइडेल बमा गाग्लोबनायाव 7 चाइनानि इन्जिनियारफोरा जिउ गोमानो गोनां जायो आरो गोबां जोखोम जायो। बे बिथिङाव पाकिस्ताननि हादोरगिरि आसिफ आली जरदारी, पाकिस्ताननि बायजोआरि मन्थ्रि इसाक दरमोनहा दुखु मोननाय फोरमायदों आरो टिउरियाफोरखौ सोंखारिदों। आसाम प्रदेश कंग्रेस दोलोनि आफादगिरि भुपेन बराया फैगौ लकसभा 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गसंगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जाय बिधान सभा बियाबाव बिजाथि महरै नमिनेशन लागोन, बै बियाबावनो भुपेन बरायाबो कंग्रेस दोलोनि जानानै बिजाथि महरै गसंगोन होननानै मंगलबारखालि खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों भुपेन बराया। जरहाटआव खौरांगिरि मेल खुंनानै भुपेन बराया बुंदोंदि गावखौ BJP दोलोआव हाबफैगोन होननानै खौरां बिजोङाव बांसावनाया नंखाय। मानो होनोब्ला गाव माब्लाबाबो कंग्रेस दोलोखौ नागारनानै BJP दोलोआव थांनाय नङा। मख'नो गोनांदि फैगौ 2026 मायथाइयाव पार्टीआ गनायथि होयोब्ला गाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायैसो गसंबावगोन होननानै भुपेन बराया बुंबावो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।